गामिनि गासैबो रायजो राजाजों लोगोसे दा आंबो जेनाखि खोथा होदोंमोन बे मथे मावनानै गोजोननाय मोनदों आरो गामियाव बेरायनानै नुबोदों बे दानगारनायनि थाखाय जेसेबांनाखि खुरखाबावनांगौ दङमोन बियो माखासे खुरखानायनिफ्राय बासिसिगोन आरो बे दैखौ जुदि दानगारोमोनबा जेरावनाखि दा रिलिफ केम्प थानाय बे रिलिफ केम्प थानाय खिनियाबो खुरखानायनि चान्स दंसैमोन। सरकारखौ मा बुंगोन सारा जोङो लगे लगे माबा इनिशिएटिभ लाबाय पजिटिभलि? सोरखाराथ' मोजाङानो मावगासिनो आरो स्पेसियेलि नैबेखौ जोङो स्पेसियेल मोनसे इनिशिएटिभ लानानै आंनो मोनसे इनिशिएटिभ लानानै बेखौ जोङो थाब इमिडियेट एक्सन लानायजों जादों नङाबा जिहेतु गासिबो गामियानो बोहैखारलांसिगौमोन। सार बिसोरो गावसिनि न'आव थाहैफिननायनि थाखाय माबा मोनसे राहा लाबावगोन नामा गभर्नमेन्टनिफ्राय? दिनैथ' जेनाखि नुबाय जायफोरनाखि न'आ खुरखाजायाखै थाहैनो हानाय अबस्थायाव दंसै आरो जायफोरनाखि खुरखाजाथारबाय दा बिथांमोननि थाखाय जेनाखि बेबस्था गभर्नमेन्टआ लानांगौ बेखौ निस्सय गभर्नमेन्टआ लागोन। बेयो जोंनि निसिमा बासिनि थाखाय जोबोद मोजांनि खौरां। मानो होनना बुङोब्ला बिसिडिसि सिसुबारि गामि बेयो जाहैबाय जोंनि खैलामैला बिसिडिसि आरो निसिमा कनस्टिटिउन्सिनि सिङाव गोग्लैयो आरो बे सिसुबारि गामिनि माखासे दुखुथिया न'खरफोरनि दुखु सैनायावहाय जोङो निसिमाबासि हिसाबै जोबोद दुखु मोनदोंमोन आरो बिसेस जोंनि इउपिपिएल पार्टि हिसाबै जोङो बहुद दुखु मोनदोंमोन। नाथाय जोंनि हांख्रायनाय बायदि जोंनि माखासे गोजौनि दैदेनगिरिफोरा जोंनि बे सिसुबारि ओनसोलाव जोंनि निसिमाबासियाव फैनानै जोंखौ एसेब्लाबो जोंनि दुखु सैनायफोरावहाय माने मदद होफैदों नायफैदों। बिनि थाखायनो जोङो निसिमा ब्लक कमिटिनि जानानै बिथांमोनखौ जोबोद हामबायहोयो। बिसेस दाखालि बावैसो जोंनि सिएम सारनि जोंनि OSD बिथाङा बेवहाय फैदोंमोन आरो परिबेसखौ नुफैबाय जे बेखौ एसेब्लाबो जुदि खस्थ' खालामोब्ला माखासे पगलेन JCB आरो माखासे मानसिफोरनि हेफाजाबजों जुदि खामानिखौ मावोब्ला सिसुबारियावहाय माखासे खस्थ' भुगिनांनाय जोंनि इनमेट्सफ्रा एसेब्लाबो खुसि मोनगोन आरो एसेब्लाबो बासायनो हागोन होननानै आसा खालामनायजों लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ मैयानिफ्राय लानानै दिनैसिम मथा मथि 70 बा 75% जोङो आवगायनायखौ जों नुनो मोनदों। खामानिया सोलिगासिनो? खामानियाथ' बिराद स्पिडि सोलिगासिनो दङ। जों गंसे JCB सोनाय जादों। औ दिनै पगलेन गंनै दङ आरो गंनै JCB दङ। गंसेया दा ओरैनो खामलायगासिनो दङ। बहुद खस्थ'नि गेजेरजों जोंनि ड्राइभारफ्राबो मावग्राफ्राबो मावगासिनो दङ। बहुद कपारेसन होनायखौ नुनो मोनदों आरोखि। फोथायनाय दं निस्सय हागोन होननानै? जोङो निस्सय 100% हायाब्लाबो 80 to 90%सो जोङो आसा खालामदों आरोखि। बे समाव सरकारखौ मा बुंनो सानो? जोङो बिसेस BTC सरकारखौ जोङो नैबे अलखदनि समावहाय जोंखौ एसेब्लाबो मदद होफैनायनि थाखाय जोङो जोबोद धन्यबाद होनो गोसो जादों बिसेस निसिमानि जानानै।